खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 डिसेम्बर 2002 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथि लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राब जागोन। देहाया मोजां थानाय नङा। गगाजों लोमजानाय मोनगोन एबा खस्थ' मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। समाजाव सोरजोंबा लाजि फोनांजानो हागौ। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उरां फारां जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। न'खराव सोरबा लोमजानो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोआ लाजि फोनांनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया मोजां थानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन। देहाया दिनै लोरबां जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानायनि सम्भावना दं। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन नखराव सोरबा आलासि फैनो हागौ वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन सोरबा लोगोआ अपमान खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंनाय नङा गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया देबर नांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहा दिनै बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोनि साननाया जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन गोदान खामानि मावनो बिबान मोननो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन सांग्रां जानाया गाहाम देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि सम्भावना दङ देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोदान खामानिखौ मावनो आखाइ होथ'वाब्ला दिनै मोजां मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो मोजां फिथाइ मोनगोन फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन दिनैनि राशि फरिखनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों